नांगौ नांगौ आंनो नोंनो खृष्टनाव गिबियाव आं आफासोरखौ हाजासे हामबाय होनदों आरो आंनि गोजोननाय रादाब इउटुब चेनेल नायगिरि नोंथांमोन साफ्रोमखौबो आं हाजासे हामबाय होनदों। दिनै आं मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों। बे भिडिअ'नो जाबाय गिदिर इसोरनि अननाय। जाय बिथाङा गावनि बेरामनि थाखाय मबाइल कन्टेक्टनि गेजेरजों इसोरनाव आर'ज बिजाहरदोंमोन, बियो दा गिदिर इसोरनि अननायखौ मोननो हाबाय। बिथांनि टेस्टिमनि होनायखौ नोंथांमोना खोनासंलांदो। खृष्टजों अनजाग्रा लोगोफोर, आं जि टाइमाव प्रेयार रिकुवेस्ट खालामहरना मानो आमाइया खस्थ' खालामनानैब्लाबो गावनि उन्दुनायखौ दोनथ'नानैब्लाबो बेबायदिनो फन रिसिभ खालामनानै बेबायदिनो आंनि थाखाय आर'ज खालामनानै होयोमोन। बेनि थाखाय नायनो हामबाय होदों। इसोरा जोबनो गैयै बोरखौ होदों। आङो नैबे समावहाय आंनि जि सुंद' जि उदैनि बेमार, जाय बेमारा अन्थाइनि बेमारमोन, स्टनमोन, आं बिनि सुंद' आं टेस्टिमनि इसोरनिफ्राय सोखाजानायखौहाय आङो खोन्थानो थाखाय सानदों। आंनि मुङा देरहासार बसुमतारी, आङो दावधारानि आरो आंनि देरजाया जयपुर ब्रिटिशार्स आरो आङो दायो इसोरनि हाबा मावग्रा। आङो बिबिसिनि आन्दारावहाय आङो इसोरनि हाबाखौ आङो मावो। बेबायदिनो आङो जेब्ला दै सानानै जेब्ला आइखां बायखां जायो, आङो बेबायदिनो गोबां आङो हस्पिटालावफ्राव आङो थांदों। आङो फार्स्ट आङो हस्पिटालाव थांनाय जाहैबाय सेन्ट आगस्टिन हस्पिटालावहाय। बेवहायबो आङो बेबायदिनो अन्थाइ मोनदों। बेनि उनावहाय आङो सेन्ट आगस्टिनावहाय आङो बेबायदिनो थांनानै आङो मुलि बाहायनानै उनावहाय आङो एसे मोजां बेबायदिनो सोखाजानायखौ मोनैनि दारै आङो बेबायदिनो डक्टरखौ सोलायनायजों लोगोसे हस्पिटालखौबो सोलायदों। आङो लवार आसाम बङाइगावआव आङो थांदों। आं बावबो थामसाजोंहाय नायजाहैदों। बेयावबो नायनानै आंनि अन्थाइया बारानिफ्राय बारासो बारायदों। बेनि उनावहाय आङो आरो डक्टर सोलायबावनानै डक्टर साइकिया आरिबिअ हस्पिटालाव आङो थांदों। बावबो खननैनि बारा आङो थांदों आरो बेनि उनावहाय आङो टुक्राझार कर्टस मेम'रियेल हस्पिटालाव आङो फैदों। बेबायदिनो आंनि बेमारखौ आङो सोखाजानो थाखाय। आरो बेल' नङा, आङो रङिया हस्पिटालाव, स्वास्ति हस्पिटालावबो आं डक्टरजों आं रायज्लायहरदोंमोन। नाथाय बेयावबो बेबायदिनो डक्टरफ्रा आंखौ लिंहरदोंमोन अपारेसन खालामनो थाखाय, आंनि अन्थाइनि थाखाय। बेबायदिनो नाथाय आङो बेबायदि रायज्लायहरदोंब्लाबो बेबायदिनो आंनियाव गोबां बिस बिदेना थानायलाय आङो गोबां मुलिफोर आङो बाहायदों। आङो जि मुलि दामि दामि बाहायोमोन, मुलि दामि दामि बाहायब्लाबो बेबायदिनो आंनि अन्थाइया देरनायसो देरलांदोंमोन। 6 पइन्टनिफ्राय बियो डाइरेक्ट 8 पइन्टआव थांदों, 8 पइन्ट एमएमआव थांदों। बेनि गेजेराव देरनानै बेबायदिनो 10निबो एबाब जादों। जाय अन्थाइखौ आङो अपारेसन खालामनो गोनांथि दङमोन। नाथाय बे आमाइ बिपिननि बिनायजों आरो इसोरनि गिदिर दया दंनायजों आरो जोंबो नाजाबाय आरो जोङो इसोरखौ गोगोम फोथायसिनानै बरसा खालायबाय। बरसा खालायनायजों लोगोसे आङो दायो इसोरनि अननायजों आङो अपारेसनबो आङो खालामनाङाखिसै। आङो उइदिन आङो बेबायदिनो मान्थनि गेजेरावनो प्रेयार बिखांनायनि उनावहाय आङो सोखाजानायखौ मोन्दों। आङो हासुदैजों आङो हासुख'दों। बेबायदिनो दिनैसिम आङो जि इसोरनिफ्राय आङो सोखाजानायखौ मोन्दों, दिनैसिम आंहा बेबायदिनो बे अन्थाइया जाबावफिननो हायाखिसै आरो आङो मोजां देहा मोननानै आंनि जे मावनांगौ बिबान, आङो बेखौ मोजाङैनो मोजां मावनो हादों।